आरज जोबखांबाय जोङो नै दायो आरज जोबखांबाय ओमफ्राय आरज जोबखांनानै दायो बार्थडेमोन आरो गथ'सानि हेपि बार्थडेमोन जोनोम सान फालिनायमोन दायो आरज जोब्बाय आरज जोबनानै जानाय लोंनाया माबायावसो जाहैबाय आर'नाइ रेस्टुरेन्टआव नायलां नोंथांमोनहा खोन्थालांगोन आं नै मोनफैबाय लोगोफोर आर'नाइ रेस्टुरेन्ट नै मोनफैबाय माखासे थांग्रोजोब्बाय मालाबानो सहैजोब्बाय ने काउन्टार माबा बियो माब्लाबा बेरायफै लोगोफोर बिराद मोजां बे पार्कआवनो जाहोगोन जोंखौ बिबार बागाना जि मोजां नुदों बै बिफांखौ ने मोजां नुथारदों नै दाखालि फैदों जोङो बे फिसाजो फिसाला ज'नो आं हाबफैनाय जायाखै मोनाबायना दायो 7थासो जाबाय रावबोआनो गैया बेलासियावथ' बिराद मानसि जायो फिसालाखौबो लाफादों बाबा हेल' हाय बोलो हाय नोंथांमोनहाबो बेरायफै माब्लाबा ओइ माला मोनजागोन नंदों नामा नोंसोरलाय लंथार फैदो बार्थडे गार्लनि नामा जाहैबाय मिताक्षी नार्जारी सासे लोगोनि गथ' आरो प्रेयार खालामखांबाय जों प्रेयार खालामनानै दायो आर'नाइ रेस्टुरेन्टआवहाय जाहोनो माबा खालामदों नामा बिसोरो बेवहायनो लाबोबाय आरो बेवहायनो बानायदोंमोन मीनाक्षीनि बार्थडेमोनलै ना मीनाक्षीनि बार्थडेमोन बिमाया मानो थाखोमाखो बिमा बादि गावदांदों थारनै लोगोफोर मीनाक्षी नार्जारीनि बार्थडे ना सेथि बार्थडे मिताक्षी आच्छा सरि ना नोंखौ मीनाक्षी होनफ्लांदोंना सना मिताक्षी बार्थडे सेलेब्रेसना बाहायनो जादोंमोन मिताक्षी सोरबा जुदि बार्थडे खुंनोबा बाहायनो खुंफैनो हागोन नोंथांमोनहाबो आंनाव खुस्रा गैयानो ओइ माबा दं आब'नि गोजोन मोनदोंना मिताक्षी बिमा फैगौ बोसोरावबो आरो बेफोरबादिनो बेयावनो खुंफैनो हाथों दे इसोरनि अननायाव ना मिताक्षी सना नों मोजां मोनदों सना मिताक्षी बार्थडे गार्ला बेनोमोन मिताक्षी नार्जारी ना मिताक्षी नार्जारी बेनिनो बार्थडे लोगोफोर फादार बेयो सानै गथ'नि हेलो केकआ नै लोगोफोर जों केक हानायखौ मोनस्लाफैयासै बार्थडे गार्लनि बिमाया बेनो लोगोफोर हेल' साराव
नायलांबाय था लोगोफोर केक जागोरबाय नै लोगोफोर केक जागोरबाय फाइलदा जाबाय नै जोंना फाइलदा जाखांबाय जोंहा जादो मा मा लाखो नोंलाय अमा ना जादो आयं जादो सना दोनलांनांगोन नामा नोंहा बैसोखौ नायसै फोजोबनांगौआथ' उफाय गैया रायलायखानाय